नाम को देखा नहीं जाखा के लिए नहीं हार देख ले अभी पूरा तू भी क्या याद करेगा स्पेलिंग गलत हो गया वो हाँ चलेगा अगले सब बनाएंगे तब बना देंगे अभी है इंग्ली लिखा देखो सब बनाएंगे बलि का बता अभी शुरू करेंगे इसको लाबरं था हैप्पी बर्थडे इसको लाबरं मिथिया जाखा के नाम फाबुलि ने आं आरो गस्लाबो बोराय लंपेन्टबो बोरायसो गानना फैदों दिनै बादिलाबो जोंनि बेफोरबायदि खुंनायनि जेबो टारगेट गैया चालू करो उसको हैप्पी बर्थडे चालू करो यार तो फोन दो मम्मी तुम्हारा फोन लॉक हो ಒಂದು ಅಂದ್ಬಿಟ್ಟು ಒಂದು ಕಲರ್ ರೈಸ್ ಹಾಕಿ ಕೇಳ್ತವ್ರ
खून लेके आया खून लेके आया अच्छा है मालूम नहीं मेरे खून नहीं फटा था ये निकलो या आं जेबो मिथिया आंनिथ' बार्थडे दङ दिनैहाय ओमफ्राय आंथ' स्टेटास होदों नालाय माब्लाबा केक लायखोमा बुंदों बिसोरो जेबो मिथिया दा मा खालामफैखो आंखौ नोंथांनि लोगोफोरनो ओइस थोमा दिनै हट मेंग्रां खालामजोबजाबायबो मेंग्रां बै केसियारखौ जाहो आयै आया जाहोदो होद आं जाहोबाय थादोलै बाय बाय ओइस दासो मोखां सुना फैदों साखान सुना दा लोगोफोर नाय जालेमोन इस सारानो एदराव नाया दिनै आंनि बार्थडेयाव इस सारा पार्टी होनाय बायदि जाबाय इसे उल्था बेंलायसो होनांगौमोन खिन्थु बेंलाया खेब थायानो अभारखा नोंथांमोना रायजो राजा बयबो मिथिखायो ओमफ्रायो इस सारासो केक बायना होनांबाय लोगोफोर बेंलाया ओरैबायदि खेब थाखाना लोगोफोर आङो मिथिहोबावाखै आं बार्थडे खुंनो गोसो गैयामोन ओमफ्राय दिनैथ' आंनि बार्थडेयाव केक मोनजाबा माबायदि मोनदों गोजोन मोनदों बयखौबो खुसियावनो जै बर' हारिनि ओमफ्राय मानसिफ्राथ' नोंनो केक दौलायनायखौ बोरैबा सानथारगोन माबा मोनसे बुंथारगोन बेखौथ' होनो दे होनाया कमेन्टआवलाय होनगोन होमब्लाबो जों बिदि जेबो गाज्रि माबाजोंहाय दौवाखै बेथ' मोनसे बयबो जोनोम सानाव बिदिखौलाय बयबो दौखायो माने आङोल' नङा बयनोबो दौखायो लोगोफोर बेखौ बयबो मिथिखायो माने रामगोनि जायनि ब्रेना थिग बे मालाबाबो गाज्रि सन्देह खालामा जाय मानसिया गाज्रिजोंहाय नोजोर होयो बा गाज्रि सानो बे मानसि गाज्रियासो गाज्रि कमेन्टबो होखायो ओरैबायदि माने बेखौ जों सानैल' दं नालाय माने बेखौ आंनि मानसि आंनि जाथि हिसाबै आंनि जाथिनि मानसि हिसाबै बेनो दौग्रोनाय जाबाय आरोखि केकखौ ओरैबायदि क्लियार खालामहरबाय आङो गामिसेनो नालाय बेनो रायजो राजा नोंथांमोन जेबो कनफिउस साननांगौनि गोनांथि गैया ना मा होनो ये वीडियो तो लाइक करो शेयर करो हाँ वीडियो को लाइक करो शेयर करो चैनल को सब्सक्राइब करो फिर मेरा कभी उसका भी सोना लाइक कमेन्ट शेयर बेखिनिया जादों नोंनि भिडिअ'आ जय बर' हारिनि